हेल' एभ्रिवान, खुलुमबाय बयखौबो। आंनि गोदान भिडिअआव फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। जोंहाबो मोजाङै दङ आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै आङो गथ'फोरखौ स्कुलाव हगार हरखांबाय, जाखां लोंहोखां। ओमफ्राय हगार हरखांनाय लोगो लोगो आंबो दखानाव थांना फैखांबाय आरोना लोगोफोर। दिनै आलासि फैगोन, आलासि लिंहरदों नालाय आङो। आलासि माने बिबोनां, खाथिनि बैयाव खाथियावनो बिबोनां दंना, बिबोनां फंबाय, बिसोरखौ आं दिनै ओंखाम जाहोगोन आरो। बेखौनो आङो खरस लानानै फैखांबाय आरोना लोगोफोर। बेखौनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामलांसैलाय मा मा संनाय जायो। ओमफ्राय नोंथांमोनहाबो अननानै भिडिअखौ नायलांबानो जाबाय। आरो भिडिअआव सोरबाफोर गोदानफोर नायसनफ्लांदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हो, लाइक कमेन्ट हर आरोना लोगोफोर। ओमफ्राय मा मा रेडि खालामो, ओमफ्राय आङो जि सुग्रोना लानोसै आरोना। आं दखाननिफ्राय फैखांबाय, ओमफ्राय जि आरि सुनो दङ, सोमनानै दोनदों आङो। जि बाल्थिंसे दङ, बेखौ सुना लाग्रोनोसै। सुनानै लाखांनानै ब्रेकफास्टबो खालामाखै आंबो। सुना लाखांनानै ब्रेकफास्ट खालामनानैसो, सुनानै लाखांनानै दुगै लोबै ब्रेकफास्ट खालामनानै संसै आरोना लोगोफोर, सानसुनि ओंखाम ओंख्रि। होमबा लोगोफोर नायलांबाय थादो अब्ला आंनि भिडिअखौ। नै फार्स्टआवनो नैयाव खुमब्रा हानानै दोनबाय। नै बिबैया माने खुमब्राखौ हाना दोनखाबाय आं दखानाव थांनायावनो। खुमब्राया हानो बिराद गोबाव लायो नालाय, ओंखायनो बियो फुंनिफ्रायनो लासै लासै हाखाबाय आरोना। खुमब्राखौ हाना दोनबाय, थाइसेखौ हाजोब्बाय आरोना, एसे बुरजा जाबाय। ओमफ्राय नैयाव नै आङो टमेट' दुन्दिया लाबोदों। ओमफ्राय नैयाव ना मा होनो, रौ ना मा मिथिया, रौ होनदोंमोन खोमालै। ओमफ्राय नै अमा बेदर, ओमफ्राय दाउ लकेल आरोना लोगोफोर। माजों माजों संनाय जायो दा दिन्थिलांबाय थानोसै। आङो दा जिखौ सुना लाग्रोनोसै आरोना लोगोफोर। आङो खरस लानानै फैखांनानै जि जोम सुखांनानै दुगैस्रांबाय आरोना। दुगैखांनानै नै संनो लाबाय आङो। गासिबो रेडि जाथ'वाखै आरो, संसै एबार, संनायनि रेडि खालामसैलाय लोगोफोर। होमबा आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आरो भिडिअआव सोरबाफोर गोदानफोर नायफ्लांदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हो आरोना लोगोफोर। नै बेदरा थफ्लायावनो दङ दाबो, आङो सुना लाग्रोजोबनोसै। ओमफ्राय नै खुमब्रा आरोना लोगोफोर। नै आङो गासिबो रेडि लाखाजोब्बाय आरोना। नै बेयाव आङो खनसेनो मिक्साराव होना लानोसै। देबाय थाबा माने टाइमा बांसिन गोबाव लायो नालाय। सामब्राम गुफुर, हाइजें, बानलु, सामब्राम गोजा माने होफाबाय आङो। मस्ला मस्लि गासिबो होफाजोब्बाय आरोना, सोब गासिबो ओंख्रिनिनो बेयाव देना लाखाजोबनोसै आङो। ओमफ्राय नै टमेट'खौ दा उनाव माबागोन आरोना। ओमफ्राय नै खुमब्रा सुना लाबाय, दाउजों खुमब्रा। ओमफ्राय नैयाव नाखौ सुना लाबाय नै। ओमफ्राय नै अमा फाजाखौबो, अमा फाजा खालामो नालाय, बेखौबो रुनानै सुना लाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो ओरैजाय नै माबाबो सारायबो जानखाबाय। ओरैजाय दाउ एवनानै खुमब्रा होस'नोसै, ओरैजाय अमा फाजाखौ एवग्रोनोसै आरोना लोगोफोर। लोगोफोर, नै आङो दाउखौ हरबाय आरोना, एवहरबाय। साराय गिदिरावनो होबाय आं, खुमब्रा होगोन नालाय। रुनायावनो रुइखाबाय, रुख'ग्रोनानै सुना लाबाय। लोगोफोर, आङो संख्रै ओमफ्राय हालदै होबाय आरोना बेदराव, मोजां एवबाय नै। ओमफ्राय नैबे उननायखौ होनोसै आरोना लोगोफोर। आङो दसे एवफानोसै। बियो बानलु, सामब्राम, सामब्राम गुफुर, हाइजें, मस्ला मस्लि गासिबो होखाजोब्बाय आरोना लोगोफोर। आङो एवनानै दसे फोमोननोसै बेखौबो। ओमफ्राय नै ओरैजायबो अमा फाजायावबो होनोसै आङो। दसे एवनानै खुमब्राखौ होसनसै आरोना लोगोफोर आं बेयाव। खुमब्राखौ हरनोसै आरोना लोगोफोर आं बेयाव। साराया गिदिरखा नालाय हरनो हागोन खोमा, हरनो हायो ना हाया, हरनो हाबाय। लोगोफोर, नै अमा बेदरखौ मोजां एवबाय आङो। ओमफ्राय दै एसे होनानै फोमोनसै आरोना, रुखानाय नालाय दैखौ बांद्राय लाव लाव होला, मोजां एवनानै लाग्रोबाय। बे दैया रानथाबबानो मोनबायबो आरोना लोगोफोर, फाजासो नालाय। रुनायाव एसे मोजां रुखादों आङो, गोबाव रुखादों। ओमफ्राय नै लोगोफोर आं बेखौ मोजां एरना होबाय। ओमफ्राय खोबना होनोसै आरोना, खोबना होथ'नोसै। बरिया नुखाबाय। हालदैयाबो नांखासिगोन आरोना, आं बेदर एवनायावनो हालदैखौबो एसे बुरजा होखादोंमोन खुमब्रा होसनगोनखाय। ओमफ्राय नांखासिगोन बायदि मोनबाय आङो। नायनोसै खुमब्राया रबग्रोथोंसै आरोना लोगोफोर। लोगोफोर बेदरा मोनहां मोनहां आरोना, नायनोसै। नै दैया रानबाय आरोना, दै होनाया रानबाय, देरहांबायानो। दुन्दिया बिलाइ गांनैसो सारना होनोसै, ओमफ्राय खांसैबो आरोना आङो बेखौ। मोनबाय आं नायो। संख्रियाथ' नांखासिगोन खोमा, साखिनायग्राबो गैया रावबो। बिबैयाबो दुगैगासिनोसो, खोमोनसै। गथ'फ्राबो स्कुलाव दंहैजोबो, नङाबा गथ'फोरखौसो साखिनो होयो आं अमा बेदर संबाथाय। गथ'फ्राबो स्कुलाव दंहैयोना, नांसिगोन खोमा। जाबाय मोनसे। एबार ना एवनो साराय जानबावनोसै आं। नै खुमब्राया माबायदि जाखो नायनो एसे लोगोफोर। नै दै ओंखारबाय आरोना, नै गावनि दै ओंखारहांबाय, रबहांबाय। गावनि दैयानो बिराद ओंखारखायो खुमब्राया। ओरैजाय साराय मोनसे दाम जानबावनोसै आङो, जागा थोबाय थोआखै साराया, जागा थोबाय आरोना। नै थाग थिग साराया नैबे गिदिरखाय जागा थोनाय नङा सानदोंमोन आं, थोबाय। आखाया ओरै खालामजाया आरोना, नाङो आखायाव, ओरैसो दोननांसिगोन। नाखौ माबा फोनना लाखाबाय, नै हालदै संख्रि फोनना लाखाबाय आङो। ओमफ्राय नैयाव टमेट'खौबो उनना लाखाबाय आरोना लोगोफोर, मिक्साराव नै उनना लाबाय। लोगोफोर नै नाखौ एवग्रोबाय आङो, खर' लान्जाय एवग्रोबाय आरोना। एवना लाग्रोजोबनोसै लोगोफोर आङो। ओमफ्राय नै खुमब्राया ओरैजाय मोनथ'वाखै आरोना, देखायबावनोसै आङो। नै मोजां गोदौगासिनो, जि दै ओंखारबाय आरोना, गावनि दैजोंनो मोनसिगोन बायदि मोनसिगोन बियो। बांद्राय लाव लाव खालामला। जि दै ओंखारखाबाय, खागोदान खुमब्राना एकदमबारे। लोगोफोर नै बेखौ फार्स्ट एवनायखौ एवफ्रामनो हाबाय। ओमफ्राय नै हरबावबाय आङो, एवबावबाय। ओमफ्राय नै आंनो खुमब्रा ओंख्रिया मोनसिगोन आरोना लोगोफोर। मोजां रुइखाबाय नै, बिराद मोजां रुइबाय। जासिगोन आरोना लोगोफोर। आङो बेयाव माबा हरनोसै, दुन्दिया हरनानै दसे गोदौबानो मोनबायबो आरोना लोगोफोर। संख्रिबो नायखांबाय आङो, संख्रिबो नांबाय, बिराद मोजां नांबाय संख्रियाबो। जाबायना लोगोफोर ना खुमब्रा ओंख्रियाबो। लोगोफोर नै आं खुमब्रा ओंख्रिखौ खांबाय आरोना। ओमफ्राय नै नाखौ ओरैजाय अर गिदिरथिं बारहोबाय आङो, एकदम जाया जाया माबाथारो अर फिसाथिंबाथाय थाब मोनद'आ मोनद'आनो। ओमफ्राय अर गिदिरथिं बारहोबाय आङो ना लोगोफोर, बारहोबाय। नायाबो एकदम खनसेनो ज' हरलाबायनोसै, एरबानो गेब्लेनो नागिरो। थाब थाब जानायनि खालामबाय आङो, बारि बारि एवबाय थानो बानानै। नै बारि बारि एवबाय थानो माने टाइमानो माबा, गथ'फोरखौबो स्कुलाव लायबावनांगौसो दिनै। लाबोग्रा फिरफिलिया बहाबासो दंहैयो नो, बेलेगावसो लाबोनो हाया जाहैलायबाय दिनैसो थानथानावसो। 12:30नि बारबायानो, आङो माबा 12थासिमाव बेखौ थांनानै गालांनांसिगोन आरोना लोगोफोर। 12:15आव गयो नालाय। दा फैनानै संफिनसै आं ओंखामखौ, आरो बे नाखौ टमेट'आव होसननानै गालांनो हागोन ना हायाथाय आङो, एरनो हाया हाया जाथारबाय। गोलोमफ्रुलायबाय लोगोफोर, सान्दुं दुंदों आरोना बोथोरा। अखा मैयानिफ्राय अखा गैथ'लालाय, सान्दुं दुंलायबाय। एसे खामानि आरि मावबाथाय गरम मोनो आरोना, दोहो दोहोनो गरम। मानसि लायबावनांगौसो नै, बेबादिनो थांसै आङो ओंखाम ओंख्रि संनायनिनो। नै इथिं माबा बारदेरबावलायबायसो नै ना एवनायाव, एकदमबारे नाया बेरनानै सेस थावा बेरदेरना होजोबदों ओरै आखाइथिं ओरै जि मानि नांजोब्बाय नै। फास्रा सोनानै थांसै आं बेबायदिनो गांसेबो होला। नै लोगोफोर, आसान गोदान लाबोदों आरोना आंहा मैया, नैबे गोजाजों गुफुर एसे माबा होनाया, माने गोजाया गैलामोन लांदांदां गुफुरल' दंबाय थानायखाय मैया लाना फैबाय आरो आङो बे गंनैखौ। ओमफ्राय आरो नै खथा गोदान लोगोफोर, फुजानि सोर सोर मा मा बायखो लोगोफोर नोंथांमोनहा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। जोंहा जेबो बांद्राय जेबो गैया आरोना, मालायफोर सोरबा सोरबा मालाय दख'नाफोरखौ मोजां मोजां बायदों दाम गोसा गोसानि, माबानो झुमखा सिजौ मा मा दख'ना गोदान ओंखारदों। ओमफ्राय जोंहा गैया आरोना, जोंनिथिं बेबायदिया बांद्राय। सिगांनि गोजाम मडेलखौनो आङो खम खमनिखौनो गांनै लाबोदों, फास्रा गांसे आरो बिबौनि माइदि गोनां गांसे लाबोदों आरोना लोगोफोर, फुजानि थाखाय बेनो आरोना बेखौनो। आरो गथ'फोरनोबो लायबाय मैयाहाय जुथा जराफा जराफा, गस्लाफोराथ' दंखायोआनो, गस्लाखौबो लाबायानो फिसाला गेदेरा, ओमफ्राय फिसाला उन्दैनो होथ'ला आङो, दंखायो बेना गस्लायानो, जुथाखौल' नांगौ जाहैबाय बेनो। लोगोफोरनि आं बेखौ फोमोनथारबाय आरोना लोगोफोर, ओरै खालामनानै गालांथ'नोसै आङो, खोमोरनानै मानसि लाना फैग्रोनोसै आं स्कुलाव। दा नैखौ टमेट'जों रोसि बानायफैनोसै आरोना लोगोफोर, बेखौ खोबनानैल' गालांसै आं ओरैनो। गथ'फोरखौ लाना फैनोसै आरोना लोगोफोर आङो। गारियाबो आंना दहाय हाथायाव थांनाया बाहेरायावनो दोनखादों आं, दाबो थांना फैनोसै, माबार लाना फैनोसै। लोगोफोर नै ना रोसिया संदोंबायो टमेट'जों, एवफ्रामनानैल' गालांनो हादों नालाय बेखौनो एवफैफिननो नागिरबाय आङो, मोनफैबाय आरो गथ'फोरखौ लाना फैखांबाय। टमेट' बेखौ संगोन आरो टमेट'जों। ओंखामाबो नै ओंखामाबो मोनबाय, बिबैया जाननानै दोनबाय आरोना ओंखाम कुकार मोननै, मोनसेया मोनथारबाय, बे मोनबाथ' जाबाय ओंखामाबो। बांद्राय सिगां खालामदों। टमेट'खौ हरनोसै आङो, बांद्राय थाव जाबाय थानो हामालै, थाव गैयाबाबो जायो। लोगोफोर नै मोनथ'वाखै आरोना, आङो दै होबाय ना रोसियाव, एसे जब्बावनांगौ, मोनथ'वाखै। ओमफ्राय बाखि माखासेफोरखौ रेडि खालामगासिनो आरोना नै, बेखौ बैयाव लांसै न' गोजौआव जाहैनोसै आरोना ज'नो, बेयावथ' जायगा गैया थोआ नालाय, न'आनो ओंखाम जानो जि दिगदार जोंहा, आलासिफोर बैयाव लांसै आरोना न' गोजौआव। आलासिफ्राबो फैबाय नैयावसो एकदमबारे गेजेराव लाना जानोसै नामा, खोबग्रा लाबोनांगौ नै, बे बेयाव मोनसे माबा दोनबासो जागौमोनलै आथिङा। ओइ बाच्चा पार्टि फैद' बेयाव, रानहोलांबाय थादो नोङो, आं जिरायनो हादो ना रस बेयावनो ज'। दुन्दिया हरबाय लोगोफोर, आङो मोनसिगोन आरोना, संख्रि नायनानै खांसै आङो। लोगोफोर नै मोनबाय आरोना आंनि ना रोसियाबो, एसे रोसियानो दोनबाय, लानानै थांसै। लोगोफोर नै खुरबाय जानोसै। र' न' गोदानाव दिनै थानो मोनाबाबो ओंखाम मोनजाग्रोबाय ना नासा। नै फंबाया बियार एसे लोंदों आरोना, गादाम गैया सासे, दा फैबा माथोसै बदल बायदिसो, ओंख्रियाबो सेमसोब्रा दाख्लै खुमब्रा ओंख्रि बिबोनां उनाव दाख्लै जाहैबाय आरो उल्था नै जोंनाव खुमब्रा ओंख्रिजोंनो आरोना दाउआबो, ओमफ्राय नायाबो टमेट'जोंसोबाव मिलिजोब्बाय, गासिबो एखे मिलिजोब्बाय। जानोसै लोगोफोर, जाबाय थानोसै जोङो। नै जोंना ओंख्रिया खुमब्रा दाउ ओमफ्राय टमेट' ना रोसि, ओमफ्राय अमा बेदर भाजा, नाखौ पिस मोनसे मोनसे गोरान खालामबाय आरोना। जाबाय थानोसै अब्ला लोगोफोर, जोङो जाजोबनोसै आरोना ज'नो गासिबो। दे जादो दे, जिरायदो बिमानैयाबो जाबाय दे।